सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय जाहाथे बुजिनाय रखम। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों मा आगर एरदों आगै। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामबानो नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव।